Angka sini dina, ang Botolin Tiger. Hagra malanta. Halo. Halo. Oh, be ada James ni hinjau ni ajar ni jaga rakli. Ha. Ada James ni hinjau ni ajar ni jaga ni kau. Hinjau ni naik ni ya. Jangan lulus. Jaga. Jangan lulus. Mata nungsan lasi. Oh be. Hinjau ah. Hinjau wajib ni lasi itu nungali. Tu bini baca itu. Oh, mata mau biaya Islam dia kentang. Nungali. Oke. Ijinnya kentang sama teman. Islam ini kata-kata mati naik bibus masuk. De. Oh, mulai. Ang ni saya mesti saya kau subuh belum deh. Oh, mesti. Lamar sih kena mampai. Nungali mesti biku lana lagi yang biku mesti lah. De. Beliau sudah kan dia. De. गिबियावनो गारि सिङावबाबो जों माखासे हरखाबै भिडिअ खालायनो गोनां जाबाय मानो थाखाय खालायदों भिडिअखौ आंनि चेनेलनि नायगिरि बयबो एसेबाबो बुजिलांगोन आंजों लोगोआव दंफायो जोंहा प्रान्जल फंबाय जा बुंनांगौ प्रान्जल फंबाया बुंसिगोन नाथाय माखासे इउटिउबार सारमोनखौ जों नुदों जेम सारनि माखासे सोनाबहा जों सोरखौ माने दा बेबायदिखौ भुल हमनांगोन गोदोथ' माने जायफोर आलासि जानो थाङोबा मोजां सिख्लाफ्रा सोरबा खिथु फैफानाय जों खोनादोंमोन दा सिख्लाफोरनिसो भुल ना जेम सारनिसो भुल रावखौबो माने लोगो मोनाखै नामा जेम सारा आरो देरहासारमोनहा बिनि थाखायनो फंनैसो बुंगोन नामा फंबाया माखौ लोगो मोनाखै जेनेबा फार्स्ट जों खोनानो मोननाय मथेबा माने एसे जेरैबायदि बुंदोंमोन नालाय बियो 2003 आव 23 आव बे मायथाइयाव बियो जुलि लानो होनना बुंदोंमोन दा बिनि थाखाय जोंनि एसे एनै खोनालाबायनायाव माने सोनाबा बियो माने गावनि जानो गोनांखौ माने नागिरनो थांदों होननाय खोनादों आरोना बेसेबां सैथो बेखौथ' जोङो भिडिअनि गेजेराव एसे हमदांनो हादों बिथाङा बाजैखौ नागिरनो थांदों होननानै रायजोफोरा कमेन्ट हरग्राफोराबो एसे बुंदों दा बिथाङा सोर सासे बाजैखौ लाबोगोन बेखौथ' जों रोखा बुंनो हाला बाजैखौथ' जों भिडिअनि गेजेराव साबासो नुदों दाबो सोर सासेखौ लाबोगोन बेखौथ' जों बुंनो हाला नैबे जे दंबावोमोन बेखौबो लाबोगोन दा सोर सासेखौ लाबोगोन बेखौथ' मिथिला दा बिथांनि बाथ्रासै दा बिथाङा जुदि चिरांनिफ्राय लाबोमारगोनबाथाय बा क'क्राझारनिफ्राय लाबोमारगोनबाथ' मोजाङानो जागोन आलासि जालायनायाव गोजान आरो मोखां मोखां मोनलायलायै नङाबा खाथि लाबोबाथाय नैबे दिनै नांलायगोन गाबोन समनिया मिथिलायगोन बेबायदि जायो आरो दा आं बेखौ मोजांखौनो मोनदों जुदि बिथांमोनहा बाजैखौ लायनो थांमारदोंबाथ' जोबोद मोजां आदा जेम्सआबो बैसो जायाखै नङा बैसो जाबाय दा बिथाङाबो जुलि जानो टाइम जाबाय बिथाङा जुदि जुलिनि समखौ बारग'लांबाय थाबाथाय उनाव माने मानसिफोरजों बोराय होनजागोन आरोना बे बोरायसोलाय बे बालन्दासो होनजागोन दा बेनिखायनो थाबैनो जेखिनि हायो बे थाखानाय समावनो जुलि जानांगौ होननानै आङो माने खावलायबाय आरो आंनिफ्राय ओमफ्राय देरहासार बिथाङाथ' जुलि जाखानाय बेनि सायाव आं दा जेबो बुंनो हाला नङा बे एसे भुल जादों नामा देरहासारा सप्तासेनि बारा जाबाय बिथांमोना बेनो नागिरनानै हरनो हायिया एसे माबा जादों नामा जादों नामा बिथांमोना बिसोरो चिरां डिस्ट्रिक्टनि लकेल दादागिरि जानानै हिनजाव सासेखौ नागिरना हरनाया बेबो एसे भुल बायदि मोनदों आङो नोंथाङा देरहासार इस्लारि नोंथाङा बे खामानिखौ थाबैनो मावनो हानांगौमोन नाथाय नोंथाङा बे खामानिखौ मावनो हायिखाय जों बे राजा आदा आरो आं प्रान्जल जों दुखु मोननाय फोरमायहरदों दिनै बे समाव आरो देरहासारा हाया आरो माबाया एनिथिं एमजि दंमोन ना बेथ' सेंग्रा मानसि एनथि एमजिआथ' क'क्राझारनि एम्फौसोखा क'क्राझारनि एम्फौ जानानै बिथाङा सासेबो नागिरना हरनो हायाखै बेखौथ' आं गोबां दुखु मोनदों ओरैनोबा बिथाङा सिख्लाफोरनि जेनेबा देखायनो हागौ सिख्लाफोर गावनि भिडिअनि गेजेराव बायदिसिना देखायनो हागौ जेनेबा हमना ला दख'ना दखानिखौनो हमना लादो बेफोरखौ देखायनो हागौ दा बिथाङा बेखिनिखौ मावनो हायासै बेखौ जों दुखु मोननाय फोरमायबाय आरो दाथ' खोनानो मथेबा गावनि माने बे माबाखौ दिन बाराय थायो बिसिना आर्मिफोरना नङा होमबा जुदि मास मोनसेसो जुदि सुटि लाना फैदोंबा आफसुस थागोन माथो मास मोनसेनि गेजेराव बिथाङा मास मोनथाम ना मास मोनब्रैनि थाखाय लाना फैदों होननानै आं सिगाङाव बुंदोंमोन दा बेखौ नायनो थाङोबा बे मास मोननै गाहाम सुटि लानायखौ खनसे नायनो थाङोबाथाय बिथाङा जुलि जाथारगोन आरोना बे मोनसे रोखा होननानै आं सानदों आरो 3 मासखौ जेरैबायदि 3 मास लाना फैदों आरो ना आरो बिथाङा बुंदोंमोन गावनि हाबायाव बिरियानि जागोन होननानै दा बेखौ रायजोफोरा मोनजागोनखौ आं आसा खालामबाय आरो दा नों बादिथ' हायाखै बिसोरो नोंनाथ' जाखाजोब्बाय आंना जायाखै जानायालाय
आंना जागोन जानायालाय आंना दा माखासे उसुबिदा रां रुफानि आंखालखायसो आं जानो हायाखै माने मा हाबाखौ बुङाखै आं माखौथ' बुंदों जिखुनु जाया माने नोंना नायनानै दोनखानाय जाखाजोब्बाय आरो नामा इयुन सोलिखायो बे जाखाजोबनाय रायजोफ्रा मिथिखागौ बेखौ आं नाथाय दा देखायथ'आ आरो ना उनावबो लासै देखायब जानो हागौ मानोना हिनजाव मानसिफोरखौ आङो भिडिअफोराव लाबोनो बायो आरोना बेनो दा जोबथारनायाव फंबाया बुंगोन नामा जेम्स सारनि हाबायाव जायफोर मोसाफुग्रा जायफोर माने हायला हुइला मोसानो गोरोंफोर बड'लेण्ड टाइगारनि बे गोदानै बे जेरैबायदि मेथाइ खननाय बे मोजां जागोन नामा बेखौथ' आङो बे हाबाफोराव बिदि दामनो बेफोरखौ समायाना हाबाफोराव बेबायदि रेप गान समाया बे हाबाफोराव खालि पार्टि सं जानांगौ मानसिफोरा जायै लोङै मोसागोन नङा होमबा आरो लोङै मानसिफोराबो मोसागोन बेबायदिनो आरोना जायै लोंनायखौल' नाखै आङो जायखिया जायै मानसिफोराबो मोसायो नाथाय बेबायदि बड'लेण्ड टाइगारनि माखासे सल'फोरा बिदियाव मोसाजाया होननानै आं सानो दा गोदान बोसोराव मोसाजागोन नामा गोदान बोसोराव जायफोरा माने सोरबा सोरबा मोसानो बाखौ बेखौथ' आं डाइरेक्ट बुंनो हाला जेनेबा मानसिफोरा मोसानो गोसोआव मोसानो हागोन बेखौथ' जों थोंजोङै बुंनो हाला दा बेहाय दा माखासेफोरा बिनिबो सापर्ट थागोन बिनिबो सापर्ट थागोन मानोना जों गेजेरनि मानसि जों दा बेनि सापर्टखौबो जोङो गाज्रि बुङा बेनि सापर्टखौबो जों गाज्रि बुङा दा हाग्रामानिबो सापर्ट थागोन प्रमदनिबो सापर्ट थागोन नाथाय जों रावनिबो सापर्ट नङा जों जाबाय गेजेरनि जों दा बेखौ मोजां मोनाखै आरोना गोजोननाय थाबाय फंबायनिसिम बड'लेण्ड टाइगारखौ आंहा बुंनांगौ माबानि नैबे बोसोर गोदाननि उनाव बे गाननि सायाव आं बुंगोन बयबो नेनानै था रायजो राजाफ्रा सोरबा दैदेनगिरिफोरखौ बेबायदि माखासे नंथारै गानजों रुजुनायनि सायाव बड'लेण्ड टाइगारखौ माखासे बुंनो थाखाय बबेबा अरनबारि गेजेरावसो बिथांखौ थानानै जों बुंनो गोनां बायध'था जानो हागौ अब्ला लोगोफोर गोजोन्थों एसेनोसै जेबो वार्निं